बारनायाव लोंसै ये आंनि आजानि आइनि आइया खुदैयाव लोंनायखाय खुदैयाव होबाय आरोना सोरबा दुगि सानबा सानथोंसै देखायद्रायो सानबा सानथोंसै नाथाय आं नायनानै थानो हाला बे लामाखौ नुनानै मानो होनबा बेवहाय जायनो थांदों गारिखौ ब्रेक हमनांदों आरो साफा सानै गोग्लैलांदों जेखौ आं नायनानै थानो हायाखिसै हारसिं खदाल हमनो लागा जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि गामिखौ नोंथांमोना मोजां नुयो नाथाय अखा हाब्ला जोंनि गामिनि लामाया जोबोद गाज्रि जायो जोंनि गामिल' नङा जोंनि एरियानि जोंनि ओनसोलनि गासैबो गामिनि लामाफोरानो गाज्रि माब्ला गभर्नमेन्टनिफ्राय लामानि आसनिया मोनफैगोन बेखौबो जोङो नेबाय थानानै लाब गैला बेवहाय जोंहा दायित्व दङ जोंनि जायगानि गथ' गथायफोरा मोजाङै स्कुलाव हान्थिनो हानांगौ मोजाङै फरायनो हानांगौ अब्लासो जोंनि जायगाया डेभेलप जागोन जायगाया मोजां जागोन गोरों गथ' उजिखांगोन स' बिथांमोननि फिउचारखौ बिथांमोननि मोखांखौ नायनानै जोङो जोंनि साखाथियाव जुदि अबावबा लामायाव दै जमा जानानै थाग्रा दङ हाब्रु जाग्रा दङ नोंथांमोना अननानै गावनि फिसा हिसाबै बर' गथ'फोर हिसाबै अननानै लामाखौ खोनानै होदो जेरावनोखि खदालनै खोना होनायाव हा गारना होनायावथ' नोंथांनि आखाइया बाया बा आथिङा बाया नङा होमबा जोंहा बेवहाय ब्लेसिंसो मोनगोन जोंनि इयुननि फिउचारा ब्राइट जागोन नङा होमबा बेनिखायनो जोङो माने अनलायनानै गावनि गोसोखौ नरम खालामनानै जोङो जुदि बिदि साखाथियाव दङ अब्ला अननानै खदालनैबाबो जावनानै होदो बेनो आंनि गुरै खावलायनाय नोंथांमोननिसिम आरो दैनैनि आंबो माने जोंहाबो बेबायदि प्रब्लेम जाबायथ' आंथ' नुबायबो नालाय गोग्लैनायखौ ओंखायनो थानो हायासै आरो बिदिनो खदालजों जावनानै बे जेरावनोखि दै जमा जायो बेखौ फबनो आखायाव लाबाय इखौ जानोसैलाय पापर एवनानै इखौ जानोसै मोनदांथिया मार गोथाव बेंटलनि गोसोखांनानै दा नै बेयाव हाबाय इखौ थालिरखौ हाना लाबाय एबार इखौ एवनोसै इदि सेम टु सेम इदि पापर हानानै लाबाय आरोना एकदमबारे गल गल दुलुर दुलुरनो संख्रि नांना नाङाखै साखिनि एबार एवनोसै नै पापर माने बनाना चिप्स बनाया बनाना चिप्स नोंथांमोना सोर गोथाव मोनो बेंटलनि जेरैखि थागिबि बिथांमोना थालिर एवनायाव देनजार गोख्रों देनजार गोथाव एवखायो आरोना माने बनाना चिप्स बनायनो बिराद गोरों बिथांमोना खिन्थु जोङो रोंगोना रोङा नायनायसै जानाय थावजोंनो एवदो आरोना मालाय रिफाइनजोंसो एवो खोना थेवबो जादोंथ'ना बनाना चिप्स जादों बहुद जादों आगैयाथ' मोनजाफेराखै जायखिजाया आगैनो टेस्ट खालामनो होनायनि दै लोगोफोर माबायदि नुदों फोरमायहरदो दिनै आंनि बनाना चिप्स एवनायखौ जाना जायाखै मिथिया आरोना ओमफ्राय टेस्टखौ नायनो होनोसै आगैखौ दै नोंथांमोनाबो जानो नामा फैबानो जाबाय थाइसेयानो मोनगोबां ओंखारदों आरो एसे साखिबावबायसो आं साहा जानबाय इजों जानोसै आरोना साखिना नाय माबायदि गोथाव जाना जायाखै हानानै फोराननांगौ दा एसे बरिया नों मोनजाफेरदो बिदि आं मोनजाफेरनायाखै दिनैसो मोनजादों नों मोनजाफेराखै नोंलाय जाबाय आङो दिनैसो मोनजादो गोथाव जादों बिराद टेस्ट जादों पापर बायदि जादों फिसा फिसा हानानै एवबायब्रा इखौनो रोङा जाहैबाय माने इजिथार ओमफ्राय एसे सान्दुंआव फोरानबा बांसिन स्रेम स्रेम जागौमोन आरो दा फोजोबना आरो आं सालायनि
दिनैनि ब्रेकफास्टआ बेनो लोगोफोर बिदि जादों नै आं जानाय बायदि बारनायाव लोंसै इयो आंनि आजानि आइनि आइया खुरैयाव लोङो होननायखाय खुरैयाव होबाय आरोना नै बिथिं साहा लोंनो जमगासिनो सासेया नै होख्लायगासिनो मबाइल नायै जानाया ओमफ्राय आं इयाव जिरायनोसै बुगालायदों माथो अबावबा बुगागोनथ' र' माबा दानिया नांगौ फोरमायहरदो नोंथांमोना आंनि साननायजों एख' मोनदोंना नङा आरो आं दिनैनि थालिर एवनानै जानायखौ नोंथांमोना बेबायदि जाफेरबायना जाफेराखै सोरबाफोर जाफेरदोंबा फोरमायहर आरो जायफोरा जाफेरदों निस्सय मिथिखायो भिडिअखौ नायाबाबो जागोन बेखिनि ससेखौ आरोना होमबा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों